दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मा दतमा क'क्राझाराव जागासिनो थादों बेखौ नोंथाङा मिथिगौ। मैया फरायसाफोरखौ लानानै मोनसे कनक्लेभ दङमोन, इउथ कनक्लेभ। सोलोंथाइजों रिलेटेड मोनसे सेमिनार दङमोन आरो बैहाय माखासे गेदेमा सुबुंफोरखौ लिंनानै लाबोदोंमोन आरो गासै आसामनि बर' स्टुडेन्टफोरखौ जेनेरेलि बेवहाय लिंहरनाय जादोंमोन 20,000सो। गोबां फरायसाफोरा बेवहाय थांदोंमोन आरो बैहाय थांनानै माखासे साइन्स एक्जिबिशनखौ आं नायदों आरो बै साइन्स एक्जिबिशनाव मोननैसो माखासे मडेल आरो प्रजेक्ट स्टुडेन्टफोरा डिग्री लेभेलनिफ्राय स्कुल लेभेलनि हायार सेकेन्डारि लेभेलनि स्टुडेन्टफोरा आरो CIT स्टुडेन्टफोरा माने इन्जिनियारिं टेकनिकेलनि स्टुडेन्टफोरनि माखासे प्रजेक्ट मडेलफोरखौ नायदों आरो मोननैसो आं कुइसनबो सोंदोंमोन माबोरै बेबायदि टेक्टिक्सफोरखौ सोंदोंमोन। बिनि मादावनो आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ होनो थाखाय लाबोदों। स' बै फरायसाफोरा माबे थांखिजों बोरै बानायदों बेनि नोंथांमोन आं मोनब्रैसो भिडिअ लाबोगोन निश्चय। बेवहाय आं नोंथांमोननो हाइड्र'पनिक्सनि सोमोन्दै खिन्थागोन। बेवहाय हाइड्र' माने जाबाय दै, प्रनस माने जाबाय लेबर, प्रनस नङा पनस, हाइड्र'पनिक्स। स' हाइड्र'पनिक्सआ बुंनो थाङोबा मोनसे रोखोमनि आर्टिफिशियेल हर्टिकालचार। स' हाइड्र'पनिक्सआ जाबाय ओरैबायदि मोनसे आदब जेराव हा गैयालासेनो फुंखां मुवा गलायनाय दैयाव बिफां गायनाय जायो। डेट मिन्स हा सापर्टनि गोनांथि गैया। जेरै बिफाङा हायाव रज'यो, नाथाय ओरैबायदि बे मोनसे सिस्टेम बिखान्थि बेवहाय दैयावसो बिफांखौ गायगोन आरो। नाथाय सापर्टनि थाखाय मददनि थाखाय बिफाङाथ' गसंना थानांगोन। बिनि थाखाय गुबुन गुबुन बेबस्था लानाय जायो। जेनेरेलि इनार्ट मुवाफोरखौ जेरै अन्थाइ, ग्रेभेलफोरखौ बेवहाय बाहायनाय जायो। बे आदबा बुंनो थाङोबा जोबोर गोख्रै देरनो लावनो थाखाय इम्परटेन्ट, गोबां बिबांनि फसल मोननो थाखाय इम्परटेन्ट आरो खम जायगायावनो गोबां फसल खालामनो थाखाय बेबादि आदबा थोजासे। स' हाइड्र'पनिक्स बेखौ जायफोर नोंथांमोना बाय'लजि बटेनि फरायो नोंथांमोना थारैनो मिथिगौ। आथिखालाव बेयो मोनसे गुवारै बाहायजानाय आदब। मानोना फिउचाराव जुदि बिफां गायनाय जायगा गैयाबा बिल्डिंनि सादाव गायनांगोन बा थाखो बानायनानै मा खालामनांगोन, मोनसे खम जायगायावनो गोजौथिं गायलांनांगोन बिफांखौ आरो बेवहाय मटरनि हेफाजाबै माने फुंखां मुवा दैखौ साप्लाइ खालामगोन रोदायाव। बबेखानि बेवहाय मा खालामो, हानि सोलाय मा खालामो, कन्टेनार, जायखिजाया मोनसे मुवा। कन्टेनारा बहुत टाइपनि जानो हागौ, बबेबा धातुनि जानो हागौ, बहाबा प्लास्टिकनि जानो हागौ, बा बिफां लाइफां जेरै औवानि मोनसे पार्ट जानो हागौ। बेखौनो कन्टेनार हिसाबै बाहायनानै बैहाय मा खालामगोन, बिफांखौ गायगोन आरो बेहाय माने दोनगोन आरो आलायनानै दोनगोन आरो सासपेन्डेड खालामनानै दोनगोन आरो रोदाथिं मा फुंखां मुवाजों थोजासे दैखौ सारस्रिनाय एबा नांजाबोनाय जागोन आरो माने दैजों गलायखागोन। गिबियाव फुंखां मुवाखौ दैजों मिक्स खालामखागोन, नांगौ जखानि साइन्टिफिकेलि जेसेबां जखानि जा मुवा नांगौ बिफांनो बै मुवाफोरखौ दैयाव गलायखागोन आरो बेबादि रोदाजों मा खालामनो होगोन, दैजों गलायनानै सारस्रिगोन बा फोनांगोन बा बेहाय सोमब्रनानै दोनगोन आरो रोदाखौ। बेबायदि सरासनस्रायै मददनि थाखाय एबा गसंथाना थानो थाखाय माने बिफाङाथ' थोंजोङै थानांगोन दा, बिनि थाखाय मा इनार्ट मिडियाम जेरै पारलाइट एबा ग्रेभेलखौ बाहायो जेनेरेलि। स' बेवहाय मा एडभान्टेज दं, खाबु दं बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थागोन। नोंथांमोन आं लास्टआव माने बै भिडिअखौ होगोन जायजों आं सावरायदोंमोन, जाय स्टुडेन्टआ बे मडेलखौ बानायदोंमोन बैहाय 57थि बोसोरसालिया जथुम्मा ABSUनि एनुवेल कनफारेन्सआव जाबादि बिथांमोना मडेल दिन्थिदों बेखौबो नोंथांमोन आं खिन्थागोन। स' बेनि जे एडभान्टेज, बै एडभान्टेजफोरा मा बेखौ नोंथांमोन आं खिन्थागोन। स' बेवहाय मा जायो, जोबोर गोख्रै देरो आरो गोबां फसल मोननो हायो। मानोना आबहावाया सामलायजानाय कन्ट्रल मोनसे एनभाइरनमेन्टआव बेखौ गायनाय जायो। बेवहाय माने गाज्रि नाङि एक्सेस बा खमद्राय बेबायदि मोनसे थासारि गैया। नांगौ बादि फुंखां मुवा थोंजोङै लाइफाङा मोननो हायो आरो मा जायनाय खम जायगायावनो थोजासे फसल मोननो हायो। खारन मा खालामनो हागौ, जों बेखौ लेयार्स हिसाबै थाखो खालामनानै बेखौ गायनो हायो आरो बेखौ उखुमावबो बानायनो हागोन, नोंथाङा सादावबो बानायनो हागोन, जेरावबो हागोन। माने खम जायगायावनो आरो मैगं थाइगं, बिबार आरो जायफोर बिफांनिफ्राय मुलि जायो बै बिफांफोरनि थाखाय बे आदबा बहुत माने सुबिदा गोनां आरो खारन बेवहाय मा गाज्रि मुवा नांदेरनायनिफ्राय एसे रैखा जायो आरो नोंथांमोना गोसोआव लाखि, बे दै संरैखानि थाखायबो बेस्ट। खारन बेवहाय मा जायो, जोबोर खम बिबांनि दैखौ इउज खालामनांगौ जायो एबा जायखिनि दैखौ इउज खालामो बेखौ फिन रिसाइकेल रिइउसबो खालामफिननो हायो। बेनिखायनो बे मोनसे वाटार कनजारभेशननिबो मोनसे
एग्जाम्पल आरो बोथोरा जियानो जाया मानो गोलोम बोथोर गोजां बोथोर दैज्लां बोथोर जेबो लोब्बा गैया खारन बेवहाय मा कमप्लिटलि कन्ट्रल एनभाइरनमेन्टआव बे आबादखौ मावनाय जायो बेनिखायनो बेवहाय जेबो जेंना गैया एम्फौ एनला जिउसा बा बेबायदि बेराम आजार बेयो मा कमप्लिटलि मा जायो प्राय गोजानाव थानायनि मोनसे चान्स थायो खारन बेवहाय मानसिया बेखौ कमप्लिटलि मेनेज खालामो बेखौ माने दैदेनो आरो बेनिखायनो बेवहाय मा बेरामा एसेबां थाबनो जायगा लानो चान्स मोना आरो गासैखौबो मा खालामनाय जायो थिग थागै नायफिनबाय थानाय जायो नाथाय बेवहाय डिसएडभान्टेजबो दङ मासे गेदेर गेदेर बिफांखौ बेबायदि माब्लाबा नोंथाङा गायनो हाया जेरै नोंथाङा जुदि सानोबा फांसे नालेंखर बिफांखौ बेबायदि आदबजों गायगोन होनना सानदोंबा बे बहुत हार्ड जागोन आरो जोबोर गोब्राब जानो हागौ आरो बबेखानि बिनि अनगायैबो माखासे डिसएडभान्टेज दङ फार्स्टआव जि बेखौ गायनो थाखाय जि मोनसे बेबस्था सिस्टेम खालामनांगोन बेनि इनिशियेल जि कस्ट बेयो जोबोर गोबां गिबि खरसाया जोबोर गोबां आरो गोबां नलेजनि गोनांथि जायो मेन्टेनेन्सनि गोनांथि जायो नोंथाङा जुदि प्रपार मेन्टेनेन्स जुदि नलेज थायाबा बेसेबां गिदिर बिफाङाव बा मा बिफाङाव मा रोखोमनि मुवाखौ गोनांथि जायो बैफोरनि जुदि प्रपार नलेज थायाबा नोंथाङा बे आदबखौ मावनो हानाय नङा आरो निउट्रिएन्ट इमबेलेन्स जाखिनि फुंखां मुवा नांगौ बै फुंखां मुवाखौ जुदि नांगौ बादि जुदि मिक्स खालामाबा मा जानो हागौ मा आंखालाव गोलैनो हागौ बै बिफाङा गाज्रि जालांनो हागौ बेनिखायनो प्रपार निउट्रिएन्ट इमबेलेन्सखौ नोंथाङा मिथिनांगोन आरो बिफाङा बेसेबां जखा मोनोबा बेसेबां समनि उनाव पिएच लेभेल एसिडिक लेभेल बैफोरखौ नोंथाङा जुदि मोजाङै चेक खालामनो रोङाबा मा जागोन बेवहाय साक्सेस जानाय नङा आरो बेनिखायनो बेवहाय डिसएडभान्टेजआबो बहुद दङ हाइड्र'पनिक्स सिस्टेमा मोनबेसे रोखोमनि दं बहुत मासे सिस्टेम दं आथिखालाव मोननैसो सिस्टेमखौ बांसिन कमन नुनाय जायो बे जाहैबाय मा डीप वाटार कालचार DWC बे आदबाव बिफांफोरखौ मोनसे फुंखां मुवाजों दैथायजानाय रिजार्भायाराव दिन्दाङै बा आलायना दोननाय जायो जाहाथे रोदाया दैयाव गोदोना थायो आरो मोनसे आदब दङ बे जाहैबाय मा एफ एन्ड फ्ल' बे आदबाव फुंखां गलायथायखौ माने दैजों जि मिक्स खालामखानाय जि गलायथाय बेखौ सम सम रोदायाव फिसिनाय जायो आरो फिन मा खालामो बेखौ नायनानै जेब्ला गोनांथि जायो अब्लानो बै समाव फिसिनाय जायो आरो माने रेगुलारलि बे खामानिखौ मावनाय जायो आरोबाव मोनसे आदब दङ बेयो जाहैबाय मा निउट्रिएन्ट फिल्म टेकनिक NFT बे आदबाव गोबां फुंखां मुवानि जि गलायथाय दै बेखौ मा मोनसे लावलिंनि महराव लावलिंनि थ्रयै मा अरायबो रोदाजों बोहैनो होनाय जायो देट मिन्स रोदायाव मा खालामनाय जायो एक्सप'ज खालामनाय जायो आरो माने दैया अरायबो मा बै फिसा लावलिंनि गेजेरजों बोहैलांबाय थागोन आरो मोनसेया जाहैबाय मा फिटा बिखान्थि उइक सिस्टेम बेवहाय मा खालामो गासैबो फिटानि लोगोआव मा बिफांनि रोदाखौ कानेक्सन खालामनाय जायो आरो बै फिटाखौ मा जेराव निउट्रिएन्ट्सफोरखौ फुंखां मुवाफोरखौ दैजों मिक्स खालामना दोननाय जे रिजार्भायार बेजों कानेक्सन खालामनाय जायो आरो केपिलारि एक्सननि थ्रयै मा बै फिटाजों जाबायदि फिटाजों केरासिन लेम्पआव जे फिटाजों जाबायदि थावा माने साथिं थांबाय थायोना अरा जोंबाय थायो थिग बेबायदिनो मा फिटाजों बे केपिलारि एक्सन जायखौ साइन्सआव होनना बुङो केपिलारि एक्सन बैनि थ्रयै मा बै निउट्रिएन्ट्स मुवाफोरा दैजों लोगोसे गासैबो बिफांनि रोदायाव नांलांबाय थागोन आरो बेबायदिनो मोनसे सिस्टेम दङ एर'पनिक्स बे एर'पनिक्स सिस्टेमा ओरैबायदि बिफांफोरखौ बाराव माने ओरै दिन्दाङै आलायना दोनगोन आरो आलायना दोननायनि उनाव मा खालामगोन बै रोदाजों जि निउट्रिएन्ट सल्युसन दैजों जि मिक्स खालामनाय फुंखां मुवाखौ मिक्स खालामनानै दोननाय जि गलायथाय बेखौ मा सास्रिबाय थानाय जायो आरो मइस्ट खालामबाय थानाय जायो आरो बेबायदि गोबां रोखोमनि सिस्टेम दङ आरो बिनि जि निउट्रिएन्ट्स बै निउट्रिएन्ट्सफोरखौ बहानिफ्राय मोनो गासैबो अर्गेनिक जेनेरेलि मेक्सिमाम अर्गेनिक इनअर्गेनिकबो दङ जेरै फिश एक्सक्रिमेन्ट जेरै डाक मेनर जेरै केमिकेल फार्टिलाइजार्स आरो बेबायदिनो हाइब्रिड निउट्रिएन्ट सल्युशन्स बेबायदि माखासे रोखोमनि निउट्रिएन्ट सल्युशन दङ बा फुंखां मुवाफोरनि माखासे बेबस्था दं आथिखालाव बै सिस्टेमै मा खालामो फुंखां मुवाफोरखौ बानायनाय जायो आरो बिनि उनाव बेबायदि गुबुन गुबुन आदबजों मा खालामो रोदाव सारस्रिनाय जायो आरो स' बेबादि सिस्टेमैनो मा खालामो बै हाइड्र'पनिक्स सिस्टेमा आजिखालि सोलिबाय थादों आरो स' हाइड्र'पनिक्सआ जोबोर इम्पर्टेन्ट मोनसे बिथिं स' बे बिथिंखौनो नोजोर लाखिनानै जोंनि माखासे बर' फरायसाफोरा फरायफुबाय थानाय बर' फरायसाफोरा 52थि बोसोरसालिया जथुम्मा एबसुनि दतमायाव बेवहाय माखासे बेबायदि मडेल श' खालामदों आरो जाय मडेलफोरखौ नायनानै गोसोआ जोबोर मोजां नांदों स' सासे बिनानावा बै प्रजेक्टनि सोमोन्दै प्रजेक्ट होनना बुंबाय आङो मडेल बबेखानि बै मडेलनि सोमोन्दै माखासे बाथ्रा खिन्थादों आरो बेवहाय बिथाङा माखासे इक' फ्रेन्डलि आदबखौ इउज खालामदों बेखौ माने खिन्थादों आरो आं ओरैनो सोंदोंमोन बांद्राय नलेज गैयाबाबो स' बेखौ नोंथांमोना खोनासंना ला बिथाङा माबायदि मा सिस्टेमनि बाथ्रा बुंदों बिथाङा जाय खामानिखौ मावदों साफ्रोम मानसियाबो बेबायदि जुदि खामानिखौ मावोबा गाव गावनि न'खराव गोबां मुलाम्फा जागोन आरो फिउचाराव जोङो कई बोसोरमानि उनाव ओरैबायदि मोनसे आबहावाखौ माबायदि रैखा खालामनांगौ
बा फिउचाराव जों जुदि जायगानि आंखाल जायोबा जों मैगं थाइगंखौ माबायदि गायनांगोन बेनिथ' खमसे खम नोंथाङा माबा मोनसे मटिभेसन मोनगोन ना मात्र इम्पर्टेन्टआ जाबाय बेवहाय नोंथाङा प्रपार नलेज थानांगोन जे बिफांनो बेसेबां जखानि मा रोखोमनि बबेयाव निउट्रियेन्ट्सफोरखौ मोनगोन बिनि सर्सआ माबायदि जागोन माबायदि मिक्स खालामनांगोन नोंथाङा दैजों स' बिनि पिएच लेभेला बेसेबां जानांगोन बैफोरनि जोबोर सिम्पल जुदि नलेज थायोबा नोंथाङा बे आदबखौ गावनि न'खराव इउज खालामनो हागोन जेबो आसरित बाथ्रा नङा जापान साउथ करिया आमेरिका जार्मानि बायदि हादरफोराव बेबादि आदबखौ बिल्डिंनि सादाव बानायनायनि मोनसे प्लेनिं लागासिनो थादों फिउचाराव जुदि लैथोआवबो जुदि थांना थानो गोनां जायोबा लैथोनि दैसायाव जुदि ड'गेन सिटि जाबायदि जापाना ड'गेन सिटि बानायनो नागिरदों बै ड'गेन सिटियाव जुदि नोंथाङा थांनानै थानो गोनां जायोबा लैथो गेजेरावनो जुदि गोजावनाय सिटि बानायनो गोनां जायोबा गासैबो जानाय लोंनाय मुवाखौथ' जों दैसायावनो गायनांगोन ना लोगोफोर स' बै बिथिङाव हाइड्र'पनिक्स एर'पनिक्स बैबादि आदबा जोबोर हेफाजाब जागोन बिदिब्ला नोंथाङा बुजिबाय आरो खोनासंनानै ला बै बिनानावा माबायदि एक्सप्लेन खालामदों बेनि सोमोन्दै माने बेनि सिङाव हा सा होनानै नामा बेनि सिङाव हा गैया मानो होनबा माने खालि वाटारल' दङ गोदोनि बैयावहाय जोङो वाटार बेवहाय वाटार बाहाय मटर दङ मोनसे दा जोङो अन खालामथ'वाखै मटरखौहाय माने जोंना बिसोर अभारखौ टाच खालामलांबाय थागोन माने बे गासैबो माने निउट्रियेन्ट्सफोरा मिक्सखा मिक्सखा जिखिनि नांगौ बे मिक्सखा गासिबो बाहाय जोङो एसेबां माने फैबाय थागोन आरो फ्ल' जालांबाय थागोन मटरनि दारै माने इखौ पाम्प खालामहरबाय आरो ना आदसा बरिया दं सिस्टेमा बे जोंना कटर होनायनि रिजोना जाहैबाय जाहाथे स्टिमा गाहायाव गोग्लैया माने जों ग्र' खालामोना मिक्सखौ गाहायाव हाइड्र'पनिक्स बरिया सिस्टेम न'आव थांना खालामहैनांसिगोन जोंना नैबे बेम्बु होनाया जाहैबाय जोंना पलिउसना खम जायो माने प्लास्टिकबो होनो हागौमोन जोङो खिन्थु जोंनि जायगायाव दि बेम्बुआ एभेलेबेलखा नालाय ओंखायनो जों बे बेम्बुखौनो लाबाय मोनसे आरो मोजां जाबावदो बे प्लास्टिक होनाया बे माने आनइउज जाना नस्थ' जागौमोन बे इउज जाबाय आरो ना इक' फ्रेन्डलि जाबाय बरिया दे